कहिए हम सब शपथ लेते हैं, वचन लेते हैं, संकल्प लेते हैं, अपने अंतिम प्राण के क्षण तक इस देश को हिंदू राष्ट्र बनाने के लिए, बनाए रखने के लिए, आगे बढ़ाने के लिए लड़ेंगे, मरेंगे, जरूरत पड़ी तो मारेंगे, किसी भी बलिदान के लिए, किसी भी कीमत पर एक क्षण भी पीछे नहीं हटेंगे। हमारा ये संकल्प पूरा करने के लिए हमारे गुरुदेव, हमारी कुलदेवता, हमारी ग्राम देवता, भारत माता, हमारे पूर्वज हमको शक्ति दे, शक्ति दे, जय जय, विजय दे, विजय दे, विजय दे, विजय दे, विजय दे, भारत माता की। अनजाग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनैनि बे बोथोरखौ नायोब्ला आरो बे गिथाव बाथाव अलखत बोथोराव जोङो गोबांथार सैनो नांसिगोन। मानोना दिनै जोंखौ गोथार बोसोन, गोथार बाइबेला जोंनो आरोबाव जोंखौ बिनि गेजेरजों आर'ज खालामनो थाखाय जोंनो रोखा रोखा मिथिहोदों। जेरै गितफोरनि 103:19 सिरियाव जों फरायब्ला मोनगोन। बेनिखायनो फै जों आर'ज खालामो। फोरबोआ सोरगोआव गावनि सिंहासनखौ दोनबाय आरो बेनि रायजोआ गासैनिबो सायाव दङ। बेनिखायनो अनजायगाफोर, जाय फोरबोआनो सोरगो रायजोआव गावनि सिंहासनखौ जेरै दोनखानानै आरो बिनि रायजोआ गासैनि सायाव बियो फैयो। बेनिखायनो फोरबोनियाव जों आर'ज खालामनांगोन। मानोना इसोरनि गेदेर अननायजों जाहाथे बे हादराव सासनगिरिफ्रा जोंखौ मोजाङै मोजां बिथांमोना मोजाङै जोंखौ अननायजों गावसिनि रायजोखौ मोजां सासन खालामनाय बादि। आरोबाव जोङो दानियेलनि 2:21 सेराव जोङो आरोबाव फैजों बेनि गेजेरजों जों आर'ज खालामो। बे समफोर आरो बोथोरफोरखौ सोलायो, बे राजाफोरखौ बोखारनानै गुबुन राजाफोर फसङो। बिनिखायनो बियो जोंनो मोजां दैदेनगिरि आफा सेराव हरनाय बायदि। अनजायगाफोर, आफा इसोरनि अननाय आरो बिनिनो बोरजों मोजां जोंनि गेजेराव दैदेनगिरिफोरखौ मोननानै हादराव सान्थियारि गोजोननाय बायदि बेनिखायनो जों आर'ज गाबनो। गितफोरनि 125:3 सिरियाव आरोबाव जों फै बिनि गेजेरजों जों आर'ज खालामनि। मानोना दुष्टफोरनि राजानि लावथिया धोरोमियाफोरनि बाहागोनि सायाव थानाय नङा। नङाब्ला धोरोमियाफ्रा इनायनिथिं आखाइ फोलावहरगोन। गोथार बाइबेलनि आरोबाव 1 तिमथिनि 2:1-4 सिरियाव जों आरोबाव जोङो फैजों बिनि गेजेरजों आर'ज खालामनि। जोंनि गेजेराव 543 लिडारफोरनि थाखाय जों आर'ज खालामनि। बयबो मानसिफ्रा बासायजाथों आरो सैथोखौ मिथिनो मोनथों। बे गाहाम आरो बियो जोंनि बासायग्रा इसोरखौ खुसि जाहोयो। अनजायगाफोर, जोंनि गेजेराव जाय लकसभा समितिनिफ्राय इन्डियानाव गासै 543 बे गासै एमपिफ्रा बिथांमोननि गेजेराव मोजां दैदेनगिरि आरो गासैखौबो अननायजों सैथोजों बिथांमोना मिथिनो मोनथों आरो बे थारैनो बिसोर इसोरखौ मिथिथों। जाहाथे अनलायनाय आरो खौसेथिजों बे आफा इसोरखौ जोंनि गेजेराव बेबायदि खौसे आरो अनलायनाय फैब्ला इसोराबो हामजागोन आरो खुसि जागोन। आरोबाव जोङो गितफोरनि 1:3 सिरियाव जोङो फैजों बे बाइबेलखौ लानानै जों आरोबाव आर'ज खालामो। जेरै सान्थियारि गोजोननाय, सैथो आरो न्यायनि संबिधाननि गेजेरजों इसोरा सिखांब्ला
सुथुरफ्रा सेरखाय बेरखाय जागोन आरो बिनि बैरिफ्रा बिनि मोखांनिफ्राय खारलांनांगोन। अन्धायगाफोर बे बोसोरा जोंखौ मिथिहोदों सान्थियारि गोजोननाय आरो सैथोनि आरो नंगौ एबा न्यायनि संबिधाननि गेजेरजों मोजांथार जोंनि गेजेराव इसोरनि बोरजों मोजां दैदेनगिरि सिखांब्ला अब्ला गाज्रि गोसोनि सुथुरफ्रा सेरखाय बेरखाय जागोन आरो जायफ्रा इनाय होसोग्रा बिसोरबो गासैबो गोजान जाजोबगोन। बेनिखायनो जोङो इसोरनि गेदेर बोरखौ मोननो थाखाय जों आरज गाबनो नांगोन। दानाव जानायनि सिनि बालाबनि बाजिखौ लानानै 60 सिरियाव जों आरोबाव फरायलांगोन। बेनि थाखाय जों आरज गाबनि अ फोरबु बिसोरनि पापखौ बिसोरनि सायाव दा फोनांसै। जेरै जोंनि सायाव होसोग्रा मुगैग्रा नासयग्रा गिर्जा न'फोरखौ बुफायग्रा बिसोरनि थाखाय जोङो इसोरनियाव आरज गाबदिनि आरो बिसोरनि बे मावनाय पापफोरनि थाखाय जोङो बिसोरनि सायाव जों फिन साजा लाजासेनो जों बिसोरनि थाखाय आरज गाबनि आरो बिसोरनि दाय आरो पापफोरखौ आफा इसोराव अनखांनायजों बिसोरनि सायाव दायफोरखौ दाहोथोंसै। बेनिखायनो जों आरज गाबनि जेसेना बिनि 40 बालाबनि सानिफ्राय 4 सिराव जों आरज गाबनि जेरै इसोरा जायफ्रा बे इलेक्सनखौ सान्थियै गोसो गोथारै उदाङै दैदेनलांनो हानाय बायदि बिसोरनि थाखाय जों आरज गाबनि। मानोना बे इलेक्सननि मोजां फिथाइफ्रा मोजां थायनानै हादराव सान्थियारि गोजोननाय आरो इसोरनि रायजोआ फैनाय बायदि जों जायगा जायगा ससियेल मिडिया टिभि फेसबुकनि गेजेरजों गोबां खृष्टानफोरनि सायाव होसोनाय गिर्जा बुख्रुबनाय जों नुगासिनो दं। अब्ला जों मा खालामनो? फिन साजा होफिननो? होसोफिननो? नङा। जों सुथुरखौ अननायजों निमाहाजों आरो उखै जानानै आरज खालामनायजों आरो जों गाव गावनि मेगनजों नुनानै साननो हानांगोन जों सोरनि सासन खालामनायजों सान्थियाव थानो हागोन, सोरनि नासयजानायजों दुखु सैनो नांगोन। बेनिखायनो गावनि बेसेन गोसा बे भटखौ जों आद्रि दा खालामसै। जानांगौ जोंनि गेजेरावबो गोबांथा जुदास बायदि गावनिखौल' नायग्रा रां खावरिनि लुबैनाय पापनि रोदाजों सुखथाब जानाय माखासे दैदेनगिरि जोंनि गेजेरावबो फैनो हागौ। बिथांमोना गाव गावखौनो गोरों गोरा इन्टेलेक्चुयेल बुंनानै सोरखौबा गाज्रि मुं सुनानै धोरोमनि मुं लानानै गोबां लब खिन्थानानै हारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय फोथायनाय आरो खौसेथिखौ गावस्राहोनो हागौ। जेरै जिसुखौ जोङो गोथार बाइबेलनि माथाइनि 4 बालाबनि 9 सिरियाव जों फरायब्ला मोनो। जेब्ला फोरबो जिसु ख्रीष्टआ 40 दिन आरो 40 हर उखै जानाय समाव सैताना बेखौ गोजौ हाजोआव लांखोबावनानै संसारनि रायजोमानिफोर आरो बेफोरनि समायनायखौ बेनो दिन्थिनानै बेखौ होनबाय, नोङो गुग्रुबनानै आंखौ खुलुमब्ला आं बे गासैखौबो नोंनो होगोन। जानो हागौ जोंनि गेजेरावबो गावनि धोरोमनि मोजां दैदेनगिरिफ्रानो समाजनि गेजेराव मण्डलिनि गेजेराव बुंनो हागौ, जोंजों थायोब्ला जों नोंसोरो गिर्जा न' लुनानै होगोन, मोजां लामा होगोन, स्कुल कलेज होगोन, लामा दालां होगोन, गामिखौ जौगाखां होगोन आरो जोङो IAS आरो IPS फरायनो थाखाय खाबु होगोन। जोंहा मिनिस्टार MP MLA दं। जों बर'खौ खौसेथि खालामनो नागिरदों आरो बायदि बायदि बुंनानै गोदै राव बुंनानै गामिनि फोथायारिफोरखौ आन्दायहोनोबो हागौ। सोरबाफोर जोंनि गेजेरावनो मानिजाथाव सुबुंफोर फैयोब्ला गोदै रावजों बुंफैब्लाबो बे अलखत बोथोराव गाव गावखौ सांग्रां जानानै था। जेरै गोथार बाइबेलनि माथाइनि 7 बालाबनि 16 सिरियाव बुंबावदों, बिसोरनि मावनायफोरजोंनो नोंसोरो बिसोरखौ मिथिगोन। मानसिया सुजायफोरनिफ्राय द्राखा फिथाइखौ नङाब्ला
गान्दा सालायफोरनिफ्राय दोमब्रु फिथाइफोरखौ बुथुमनो खोमा। मानोना मोजां दैदेनगिरि, मोजां समाज फोसाबनो सांग्राया आरो खौसेथि लाबोग्रा सुबुङा रावखौबो इनायै बिसार खालामा। बबेबा मण्डली एबा बबेबा मिटिङाव एबा बबेबा गामियाव सोरखौबा गाज्रि मुं सुनानै गुबुननो सैमा लिन्जुफोरखौ फोनानै होआ। जाय मुं सुग्रा बिथांमोना गावनि मेगननि जाब्राखौ गावनो फोसाबग्रो। गावनि बिखुंनि बिगुरखौ मैला दंना गैया रावबो जों मिथिया, नाथाय बिखुंनि मैलाखौ गुबुनासो नुनो मोनो। दिनै बिथांमोना गोबां दैदेनगिरिफ्रा गोबांथार बेबायदिनो जोंनि गेजेराव फैनानै जोंनि गामिनि आइ आफा सादा सिदा सुबुंफोरखौ गोदै रावफोर बुंनानै बिसोरो जोंखौ आन्दायहोनोबो हागौ। जायगाफोर अब्लासो बिसोरो मोजां दैदेनगिरि जायफ्रा जानो हास्थायदों बिथांमोना गावनि मेगननि आरो गावनि बिखुंनि मैलाखौ एबा जाब्राखौ फोसाबग्रो। अब्ला बिथांमोना सानसे बयजोंबो मोजां अनजायग्रा दैदेनगिरि जानो हागोन। गोथार बाइबेलनि माथाइनि 7:6 जों फरायना आरो मोनबावदों, नोङो गुबुनखौ बिसार दाखालाम, नोङो बिसार खालामजायै बायदि। नाथाय जोंनि गेजेराव गोबांथार संसारनि गाज्रि साननायफोरखौ लानानै जेरै जोङो धोरोमनि मानसिफ्राबो इसोरखौ फोथायग्रा अनगा सुबुंफ्राबो बेबायदिनो गुबुनखौ बै न'खराव, बै गामियाव, बै मण्डलीयाव थांनानै सोरनिबा न'खरखौ लानानै बिथांमोना बिसार खालामनाय रावफोर लानानै गोबांथार मानसिफोरखौ बेबायदिनो सैमा लिन्जुफोर एबा हाग्रा बेगरफोरखौ फोनानै होनाय बायदि मोजां फोथायनाय सुबुंफोरनि गोसोखौ बेबायदिनो गाज्रि साननायजों बिथांमोना आन्दायहोगासिनो दं। आन्दायगाफोर बेनिखायनो गाव गावनि मैखुनखौ फोसाबग्रो, गावनि मेगननि जाब्राखौ गावनो फोसाबग्रो। बेनि उनावसो नोङो सासे मोजां दैदेनगिरि एबा सासे मोजां इन्टेलिजेन्ट एबा सासे नोङो समाजखौ फोसाबग्रा एबा सासे नोङो दैदेनगिरि जानो हागोन। नाथाय गावखौनो गाव फोसाबग्रा जासेनो बबेबा मण्डलीनि, बबेबा समाजनि, बबेबा हारिनि, बबेबा हादरनि नों सासे मोजां दैदेनगिरि जाब्लाबो नोङो इसोरनि नोजोराव नों समायथाव नङा। जेरै गोथार बाइबेलनि माथाइनि 6:22 जों फरायब्ला मोनो, मानोना मानसिया संसार मानिखौ मोनदेरनानै गावनि जिउखौ खोमाब्ला बियो मा मोनदेरखो? जानांगौ आन्दायगाफोर जों रांखावरि, सना रुफा, मान सन्मान गासैखौबो मोनजोबनो हागौ। गासैबो न' बां गासैजोंबो बुंफबनो हागौ। मानोना सैताननि साननायानो गावखौ गेदेरसिन जानो लुबैनाय, पावार मोननो लुबैनाय, गावखौल' गोजौ खालामनाय। नाथाय सानैथिनि जिउखौ लानानै माखौ लानानै जों देरगानो? गासैबो थालांजोबगोन। जों साफ्रोमबो लांथिया फैदों, लांथियानो थांफिननांगोन। बेनिखायनो जों गाव गावखौ गोसो सोलायदो। संसारनि गासैखौबो मोनजोबब्लाबो नाथाय बे सानैथिनि जिउखौ लानानै गोबां सुबुंफ्रा दिनै गावखौ गेदेर खालामो, गावखौनो गोरों गोरा खालामो, गावखौ गोजौ मान मोननो लुबैनानै बेबायदिनो बबेबा समाजाव, बबेबा मण्डलीयाव, बबेबा गामियाव गावखौ गेदेर खिन्थानानै गोबां मानसिफोरखौ आन्दायहोनो नागिरो। आन्दायगाफोर बे संसारनि गासैखौ नायोब्ला जोंबो आन्दायफाबाय। संसारनि लामानि गुवार लामाजों जों आगान सुरोब्ला आन्दायगाफोर जों जिउआव गोमाबाय। बेनिखायनो गासै संसारखौ मोनजोबनानै नों गावनि जिउखौ खोमालायबा नोंहा मा मोनदेरखो? मा मुलाम्फा? संसारनि गासै धोन दौलतखौ नों हास्थायदोंब्ला, संसारनि मान सन्मानखौ लुबैदोंब्ला, सानैजोंनि जिउखौ लानानै जों आगान सुरदोंब्ला, बेनिखायनो अनजायग्राफोर फैदो जों गावखौ जिउआव संग्रिनि, इसोरनियाव जों गावखौ गथायनि। मानोना बे संसारा अरायनि थाखाय नङा। आरो बे बोथोरखौ नायोब्ला, बे बोथोरजों सुनायोब्ला, बेफोरखौ नायहरोब्ला नायदो बे हादराव आरो जोंनि बे हादराव, जोंनि बे भारत हादरा बुंनो थांब्ला गणतन्त्र नंलिया। उनावहाय राजतन्त्र जाहैनोबो हागौ। उनावहाय इलेक्सनानो गोमानानै सेलेक्सनसो जानोबो हागौ। बे गासैखौबो रोखा रोखा नुहुरबाय। बेनिखायनो जों बयबो सिरि मोनदो आन्दायगाफोर। मानोना सैतानाबो जेरै बाथ्राफोर बुंनानै मानसिखौ आन्दायहोनोबो हागौ। आन्दायगाफोर मानोना माथाइनि 4:10 जों फरायब्ला मोनो, जेब्ला प्रभु जिसु ख्रीष्टखौ
बुंदोंमोन गोजौ हाजो थिखिनियाव लांनानै अब्ला बुंदोंमोन नों इसोरनि फिसा हौवाब्ला नों बाज्रुम लिरनाय दङ नों जुदि बेनिफ्राय बाज्रुमोब्ला सोरगोनि आत्मा नोंखौ दुलारै हमखांगोन आरो बे बाथ्राया सैताननि रावा गोखा राव नङामोन गाज्रि राव नङामोन गोदै बाथ्रामोन गोदै बाथ्राजों बियो जिसुखौ बियो आन्दायहोनो नाजादोंमोन लिरनाय दं बे शास्त्रनि लिरनायखौ रोखा रोखा बुंदों आरो बे समाव जिसु ख्रीष्टआ थारै इसोरखाय बे नाथाय सैताननि गोदै बाथ्रायाव बे आन्दायाखै जोंबो थारैनो जोंनि जिउआव इसोरा दङब्ला सोरनिबा गोदै बाथ्रा बुंनायाव जों आन्दायनो हाया जों फोरबोआ जोंजों लोगोसे जिउआव दङब्ला बे गोदै बाथ्रा बुंनायाव जों आन्दाया अनसला फोरबो जिसु ख्रीष्टआ बे सैताननि गोदै बाथ्रा बुंनायाव बे आन्दायाखै जोंनि गेजेरावबो सोरबा न'खरनि मानसियानो सोरबा गावनि समाजनि मानसियानो सोरबा गावनि बिदा फंबायानो सोरबा गावनि मण्डलि सोरबा गामिनि सोरबा गोरों गोरायानो गोदै बाथ्राफोर बुंनानै जोंखौ आन्दायहोनो हागौ गोबां गोथाव एबा गोदै बाथ्राफोर सैताननि रावा आरो गोदै बाथ्राफोर बुंनानै मानसिफोरखौ बुंगोन नों आंजों लोगोसे आं नोंसोरनो मोजां लामा खोन्थागोन नोंसोरखौ फरायहोगोन नोंसोरनि फरायनो हायैखौ जोङो लामा खोन्थागोन बेबायदि गोबांथार गोदै बाथ्रा बुंनानै दानि बे जोंनि गामिनि आइ आफा बिदा फंबाय सादा सिदा सुबुंफोरखौ फोथायरिफोरखौ गोबां गोदै बाथ्रा बुंनानै आन्दायहोनो हागौ जेरै सैताना जिसु ख्रीष्टखौ बे आन्दायहोनो थाखाय बुंदोंमोन लिरनाय दं गोथार शास्त्रनि बाथ्राखौ बारै खालामदों नों बाज्रुम नों इसोरनि फिसा हौवाब्ला बाज्रुम बे बाथ्राजों बेखौनो फोरमायदों मानोना नों जेब्ला बाज्रुमोब्ला सोरगोनि आत्मा नोंखौ हमखांगोन आरो नोंनि बे सोमोनांथाव हाबाखौ नुनानै बिनि सोमोनांथावखौ नुनानै गोबां बुहुमनि मानसिफ्रा नोंखौ इसोर होननानै खुलुमगोन नायदो बिसि गोदै बाथ्राजों जिसुखौ बियो फाव फान्दायदोंमोन बेबायदिनो जोंनि गेजेरावबो गोबां गोथै गोबां गोथाव गोबां मिलौदो रावफोरजों जोंखौ आन्दायहोनानै गोबां मानसिफोरखौ बे मुगायाव गुबुन लामाजों दैदेनलांनो हागौ बेखायनो अनजायगाफोर फै जोंबो दिनै बे गिथाव बाथाव अलखतनि समाव संसारनि गाज्रिफोरनिफ्राय बे गोदै बाथ्राफोरनिफ्राय जों गावखौ आन्दायाजासेनो नंगौ आरो सैथोआ बबाव बेखौ जों नायगिरनि गावनि गियानजों गावनि मेलेमजों आरो इसोरनि जिउखौ लानानै जों गावखौ जेब्लायबो आवगायलांनि मानोना बोथोरा जोबोद अलखर बेखायनो अनजायगाफोर दिनै आङो नोंथांमोननिसिम दिनै बे बाथ्राखौ बे गिथाव बाथ्रा अलखतनि समाव आङो फंनैसो इसोरनि बाथ्राजों रुजुनानै नोंथांमोननिसिम आखाइ खबजोबनानै आंनि दिनै बे खावलायनायखौ बाहायनो फोजोबबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों